थग्लिया खिन्थायामोनबा मा जागौमोन दिनै आङो गथ' गोनां मानसिजोंनो आंनि आइ सना गायदेखौ हाबा हरनो नागिरदोंमोन जेबो मिथिया हौवानो आं एसेबां गाज्रि मानसिया आं जोबोद गाज्रिलै नोंहालाय मानो गाबखो आरो आइ आंनिया जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय हागौबा आंखौ निमाहा होदे आइ आंनि आइ गोरोन्थियालाय जादोंमोन जानाया थेवब्लाबो बेफोरबायदि निमाहा बिलाइनाङा दे इसोरनि अननायाव जेन थेन बारग'बाय आं मोनथिबाय आयै नङाबा नोंनि थाखाय आङो बुंला दे आरो माथो बुंबावनो आरो आइ गायदे आं नोंखौ मालाबाबो जबरदस्ति खालामला दे इनिफ्राय नों जेराव हाबा जानो गोसो बेयावनो जाबानो जाबाय आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरनो नागिरला आइ आं हाबाखौनो जायाखै नालाय आयै नाङा आइ नों हाबा जानांगोन नों सानसे नङा सानसे हाबा जाथारनांगोन लागिबा नोङो गावनि गोसोयै थांबानो जाबाय थेवब्लाबो नोङो हाबा जानांगोन आइ नङाबा नोंखौ देनाङो सोर जाहोगोन जों थैखांनायनि उनाव नोंखौ सोर जाहोगोन सोर नायगोन आइ बेनिखायनो हाबा जानांगोन नों आइ दादि आं हाबाखौनो जानो गोसो गैयाबा बोरै जानो आयै आइ गायदे नोङो हाबा जानांगोन आइ सानसेबाबो हाबा जानांगोन मानो होनबा बेनो संसारनि नेम दे जागोन दे नाथाय दानो नङा 10 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव 10 बोसोरबा बांद्राय जागोन आइ दे जागोन दे 5 बोसोरनि उनाव जागोन दे जागोन दे आइ जागोन दे गोजोननाय मोनबाय ना दा गोसोखौ गोजोननाय मोनबाय औ आइ गावनि बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ मालाबाबो बुरिना दोननो गोसो जाया दे जागोन दे बुरिना थाया दे साला खालि हाबा जिखि जाया बै बोरायनिफ्राय खारग'बाय दे चल बे मानसिया खोब आंखौ फसायसिदोंमोन खोना खोब लांनो गोसोथारमोन खोना दसे थांगोन आं हरा होनबाबो बियासो लासिं आरो खेबसे बिबावदोंमोन दै आंसो नुनानै लाजिना मोनदोंलै माबा माल बुस्थु बिनाय रखम बिथारदों आंखौ मानसिखौनो बल जोनाय बायदि जोना होनोसो लुगैदोंमोनलै आं रखरा खेनसे धैर्य हमना थादों आं आरो बे बिथराम आयंखौथ' मोनबा सेफ्लेगोन आं एकदमबारे आटा नायनाय रखम नानो लुबैदोंमोन आं बोरायखौ बालनि गसाय आंनि आइ बांबुलखौ लांनानै बिसोरो बुथार मारदों आइ बांबुले बै पापिया आंनि गथ'खौ लांनानै मानो बुथारनांगौ आरो बे पापि जांगिलाया साला बालन्दाया आंनि फिसाजोखौ लांनानै मानो बुथारनांगौ आइ बांबुले इसोर भगबान आंनि आइ बांबुलिखौ अबाव मोनबावनो आंनि सना रखम फिसाजोखौ आं अबाव मोनबावनो बै रांखावरि असभ्य आरो जांगिला असभ्यआ एम्फौ नांनानै थैगोन सल' बिसोरखौ दाखालिनो बुथारगौमोन आं सल' मानसिफोरा फैनानै हमथानायखायसो आंखौ नङाबा बिसोर सानैखौ जायगायावनो बुथारनानै फबना दोनगौमोन आं मैथास्रि आबौआथ' जेबो मोनथियाखै खोना जांगिलायादि रांखावरिखौ लांदों होननानै बिसोर सानैयादि हाबा जालायबाय होननानै जेबोखौनो मोनथियाखै खोना इसेबां गाज्रि बिसोर सानैया दे नोंसोर सानैया मोजां मोनलायदों हाबा जादों दे जेबो नङा दे नाथाय आंनि आइ बांबुलिखौ लांनानै मानो बुथारहैनांगौ बेखौसो नांगौ आंनो आरो पुलिसफोराबो मा एसेबां पायना दै बेफोरबायदिजों सोलियो नामा सोरबा जांगिलाखौ साला दालागि नागिरना मोनाखै आसल मेनानो जाहैबाय जांगिला बिखौ मोननाय मोनला आङो दा बिखौ अबाव मोनो साला दालागि नागिरना मोनाखैनो भगबान जांगिलाखौ जेन पुलिसा हमना मोनो आसल दायनिगिरिया जांगिला नोंखौ मोनबाथाय आङो थख्रा थख्रि खालामजोबगोन थख्रा थख्रि खालामनानै सैमानो दौगोन आं औ थांमारगोन
फ्रेन्ड औ नोंसोरबो फैनो हागौजों थांगोन र' ओमफ्राय पार्कआव लोगो हमलायगोन दे जोंनिया आरो पार्कआव दाखालिनो बायसि आंखौ बुरि होनबालाय आरो होनबा होनथो आरो मानो होनोथाय होना दे बिसोर सानैया गाज्रिमोन नालाय बेनिखायनो बुंदों आरो आथा गैयिफोरा नोंखौ गोसोखांसोदोंलै सना नायनो लुबैसोदों नंगौना सना सोरजों एसेबां मिनि मिनि रायज्लायदोंलै नोङो लैथोस्रि सोरजों रायज्लायनो आरो लोगोजों रायज्लायदों आरो नंमारगौना नंमारालै नङा जाङै फोजोंसारा दा मानो नङा जानोखाय आंलाय लोगोफोरजों रायज्लायाबा सोरजोंथ' रायज्लायबावनो आरो माथो हरावबो मालाबा फुसुर फासार रायज्लायनाय खोनायोलै आङो हा सोरजों रायज्लायो नों लैथोस्रि आयै मालाथ' रायज्लायो आंलाय फुसुर फासार आरो रायज्लायोबाबो नोंसोरखौनो खोनाजानो गिनानै माने नोंसोरखौ डिस्टार्ब मोनजानो गिनानै लासै लासै रायज्लायो आरो लोगोफोरजोंबाबो अ नंगौ नामा औ नङाबा माथो आरो गामियावनो थांना फैनि र' ओमफ्राय फोजोंसारा दा नोंहा मा बिबारि बाजैखौ फन खालामाखै नामा दहाय खेबसे खालामदोंमोन खेबसेल' सानसेयावनो नोङो 20 बार गाहाम खबर लाबाय थानांगौ माखौथ' एसेबां रायज्लायबाय थानोलै बालाय लाङोबो इस फुराना जानायखाय बाबाय नामा बिदिनोसै माने रायज्लायबाय थानो बाग्रा जाबायलै इस ओइ लैथोस्रि आब' जोंहानाव थांनो होननाया थांला नामा थांगोन दे माला थांगोन माला माने मागोआव थांनोसै आरो जागोन दे होमबालाय माबा ओइ लैथोस्रि आब' नोंनो आजिखालि टिल्लुआ फन हरथारला नामा माबा मालाबा हरो ओइ लैथोस्रि आब' टिल्लुआ नोंखौ फन हरबाथाय आंखौ मालाबाफोर सोंफेरदों ना नोंखौलाय मानो सोंनोखाय सोङा सानसेबो मानो सोंदों नोङो जेबो नङा लैथोस्रि आब' माने मालाबाफोर आं आंनि मुं लानाय रखम खोनायो गांजेमा गोसोमरानि होननाय रखम बेनिखायनो सोंदों आं ओहो नोंनि मुं सानसेबो लाफेरा औ मानोथ' लागोन न' लाया थर' खिनो ओंखारसोदों आंखौ खिहैनोसै औ लैथोस्रि आब' आंखौलाय मानो सोंलाबायनो आंथ' रुवाथिसो नङा होमबा आरो आंबो माथा गरमसो मानो बेफोरखौ सोंलाबायनांगौ देनाय नङा माने आं माने टिल्लुखौ फसायखुमायो नालाय बेनिखायनो आंबो सोंफ्लांबाय आंनिनो गोरोन्थिलै आं सासे रुवाथि जानानै सासे गाथि जानानै टिल्लु बायदि मानसिखौ फसायनालाय मा लाब मोननोसै मालायबा टिल्लु मोना एसेबां धोनि आं जाबाय रुवाथि आरो मालाय टिल्लुआ लैथोस्रि आब'खौसो फसायो लाब गैया नोङो गांजेमा गोसोम रानि नोङो टिल्लु मोनबायसि मानसिनि थाखाय नङा आं जोनोम जास्लायस्लाय जोनोम जायैयानो साबसिनमोन गुबुनफोरखौ नुबाथाय आं बोरैबासो मोनलायलाङो स्कुलफोराव थांनाय नुबा कलेजफोराव थांनाय नुबा आरो मोजां मानसि नुबाथाय लाब गैया नोङो बेफोरखौ साननानै नों रुवाथि थानानैनो जानांगोन आरो जिमान मोजां मानसि गोसोथोनो लुबैबाबो नोंलाय अबाव मोननोसै गांजेमा गोसोम रानि नोंखौलाय सोर मोजां मोननो नों रुवाथिखौनोलाय आदै खर'आ हेलौ मोस्रोम मोनहैबायना नों मोजाङै मोनफैदों र' ओमफ्राय नोंहालाय मा जाखो मा माथोआ बोरैबा खोनाथारदों माथो खर' सासोदोंलै मोस्रोम आरो गिदिंनायबो मोनदों एकदम गिदिंनाय मोनबाय थादों हामाखै आयौ मुलि जा आरो मुलिखौलाय जादोंमोन र' थेवब्लाबो मोजां जायाखै जाबाव टिल्लुआ दङ र' दायो मुलि लाबोनो होबावगोन आयौ दे मोजाङै जा मुलिफोरखौ दे होमबा लाखिथ'नोसै बारा रायज्लायबाय थानो हाया आङो दे ओमफ्राय ओंखामालाय टिल्लुआ संदो दिनै टिल्लुखौनो संनो होदों आं संनो हायाखै आयौ एसेबां बिदि जाथारबाय होनबा नोंनिया खर' सानाया औ मानोबा नोंनिया बिदिनो माबा खर' सानाय खर' गिदिंनाय जाबाय थायो बेमारानो जोबा औलै माबा दे होमबा दोनथ'नोसै दे मुलिया जादे मोजाङै औ दे आयदै ओरैबायदि सादों आरो गिदिंनायाबो सोर गिदिंदों गेस्टिकसो जादोंना ना दुरबलसो जादोंबा लोगोफोर सरि दे आं मैयाबो भिडिअ हगारनो हायासै आरो दिनैबो गुसुंद्राय जाबाय मानो होनबा आंनिया रियेलावबो खर'आ सागासिनो आरो एसे गिदिंनाय रखमबो मोनदों माने दुरबल जादों खोना आं लोगोफोर माने टाइम मथे ओंखाम जायाना
आरो टाइम मथे उन्दुआबो बेनिखायनो माने भिडिअ हगारनो हायाखैमोन आरो आंना दिनै बे एकदम जेन थेनसो बानायथारदों आं लोगोफोर आंलाय बानायनो हाया सानदोंमोन नाथाय थेवब्लाबो खस्थ' मस्थ'यैबाबो बानायथारदों आं मैयाथ' लोगोफोर ओरैबायदि गिदिंदोंमोन माने आङो मेगनखौनो फुवारना नायनो हायाखैमोन आरोना 1 घन्टासो माने आंनिया खर' सानाय आरो गिदिंनाया माने जाखायो आरोना दुरबलनि थाखायबो जायो होनो डक्टरा आं सानसेबो ओंखामफोरखौ टाइम मथे जाया नालाय आरो सानसेबो टाइम मथे उन्दुआ नालाय लोगोफोर बेनिखायनो बेफोरबायदि जायो खोना आंनिया दे होमबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे माने आं रायज्लायनो हाला लोगोफोर हाथ'ला रायज्लायदोंबाबो जेन थेन माने खस्थ'यैसो रायज्लायबाय दं आं लोगोफोर दाबा गाबोन आरो हगारनो हागोन ना हाया आं बेखौबो दा दिनै खिन्थाथ'नो हानाय नंला आरोना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ